खुलुमबाय रायजोफोर फि थांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर आङो मोनसे भिडिअ नुदों आरो बे भिडिअनि बाथ्राखौहाय खोनासंनानै आसरित मोनदों। जोङो साफ्रोमबो सुबुङानो मिथिगौ थांनाय 17 बोसोरावहाय BPFनि चिफ हाग्रामा महिलारि साराबो गंसेबो बड' सिने आर्टिस्टनि थाखाय सुबिदा होबोनो हायाखै। मोनसेबो सुबिदा होबोनो हायाखै आरो गंसेबो सिनेमा हलबो बानायनानै होआखै। नाथाय 3 बोसोर सरकार सालायनाय बे UPPL सरकारनि चिफ प्रमद बर' सारा बेखौहाय नोजोर बोनानै बड' सिने आर्टिस्टफोरनि थाखाय सुबिदा जानाय बादि मोनफ्रोमबो जिल्लायावहाय सिनेमा हल बानायनानै होनो होननानैहाय खुगा बेखेवनायखौ जों नुनो मोनदोंमोन। दा आं आसा खालामदों UPPL सरकारा बे सिनेमा हलखौहाय बानायनानै होगोन, नाथाय सम लागोन। इसेबां हठातै माब्लाबाबो गभर्नमेन्टनि खामानिया जाया। दा जोङो बयबो मिथिगौ हाग्रामा महिलारिया सेक्रेटारियेट अफिसखौ लुनोहाय 17 बोसोर सम नांदोंब्ला बे क'क्राझार इउनिभार्सिटि कलेज मेडिकेल कलेजखौहाय लुनो थाखाय 17 बोसोर सम नांदोंबा अब्ला UPPL सरकारनोबोथ' सम नांगोन ना? मानो नाङा जानो? दा आं जोबोद गोजोननाय मोननाया बेनो जे कास्टम बसुमतारिया BPF गभर्नमेन्टनि जि मावनो हायि खामानि बेखौहाय गोसोखांनानै हाग्रामा महिलारिनोहाय फोरमायनानै होनाय आरो रायजो राजानोहाय फोरमायनानै होनायनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना बड' सिने आर्टिस्ट बड' सावथुननि थाखाय सिनेमा हल लुनानै होआखै होननाया बेयो जोबोद लाजिथावना। BPF सरकारानो सिनेमा हल गंसेबो बानायनानै होआखै, अब्ला BPFआव थानानै बे बाथ्राखौ बुंनाया जोबोद लाजिथावना। कास्टम बसुमतारिया BPFखौ लाजिसे फोनांदों रायजोफोर। हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव मानो गंसेबो लुना होआखै? दिनै मानो UPPL सरकारनि सायावहाय बरसा खालामनानैहाय आसि थुनानैहाय बाथ्रा बुंदों? नोंसोर लाजिनो रोङो ना रोङा? नोंसोरसो लाजिग्रोनांगौ। 17 बोसोरख्लाय सरकार सालायनानै गंसेबो स्टुडियाम गैया, गंसेबो सिनेमा हल गैया, मोनसेबो बर' हारिनि थाखाय स्पर्ट्स जौगानायनि खामानि गैया आरो बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौहाय सोलोंथाइ बिथिङावहाय दावगानो थाखाय सुबिदा गैया। सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय मोनसेबो खामानि मावै, जब कार्डआवहाय फैसा सोनानै होयै आरो मोनसेबो बर'नि थाखाय सुबिदा खामानि मावनानै होयि सरकारखौहाय मिथिखानानै कास्टम बसुमतारिया हाग्रामा महिलारिजों सापर्ट खालामनायनि उनावहाय प्रमद बर' सरकारखौहाय बाथ्रा बुंनाया जोबोद लाजिथावना। BPF सरकारा दिनै प्रमद बर' सरकारखौसो फल' खालामदों। प्रमद बर' सारा जि बाथ्रा सानदों, जायखौ डिसिसन लादों, बेखौसो BPF गभर्नमेन्टआ फल' खालामगासिनो दङ रायजोफोर। 17 बोसोराव बिसोरहा बेबायदि फल' खालामनो, बेबायदि साननो हानाय, बेबायदि मावनो हानाय बिसोरहा जेबो प्लेन गैयामोन। बिसोरो बर' हारिखौहाय मा जादों मा लोंदों बेनि रिसार्च खालामनो थाखाय जेबो सम गैयामोन। नाथाय गाद्दिया गोमाजानानै पावारा सेजानायनि थाखाय दिनैहाय गुबुननि बाथ्राखौहाय फल' खालामनो सोलोंनांदों। खाम्फा बरगयारिमोन बायदिया रां रुफा लानानै न' सिङाव स्रि हाबसुनानै जादोंमोन। रुबिराम नार्जारिमोन बायदिया बिल्डिं सिङाव सफायाव जिरायनानै जादोंमोन। रावनिबो टेनसन गैयामोन। हाग्रामा महिलारिया बेलटिफोरखौ लाफानानै इन्टारभिउफोरखौ होसोदोंमोन। अब्ला बैफोर समखौहाय रायजो राजाया बावगारबाय नामा? दा कास्टम बसुमतारिया सासे हाग्रामा महिलारिजों बायजानायसो। बिथाङा बायजादों हिसाबै नंगौ बाथ्राखौबो सिखोमानानै नंखाय बाथ्रा रायजो राजानि सिगाङावहाय बुंनो गोनां जायो रायजोफोर।
जायफ्रा एसे गोरों गोरा मानसिफ्रा BPF खौहाय सापर्ट खालामदों आरो BPF जोंहाय खामानि मावनो होननानै थादों बिथांमोना गासैबो हाग्रामा महिलारिजोंहाय आदार होनानै दोनजानाय। मानो होनोब्ला जोङो मिथिखागौ हाग्रामा महिलारियानो बर'नि बयनिफ्रायबो बांसिन सुथुर। थेवबो बर'नि रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारिखौहाय मदद होनाया जोबोद सोमोनांथाव। चिरां जिल्लायाव बयनिफ्रायबो बांसिन घटना जादों, नाथाय चिरां जिल्लानि मानसियानो बयनिफ्रायबो बांसिन हाग्रामा महिलारिखौ सापर्ट खालामो। रायजोफोर, जुदि हाग्रामा महिलारिया फैबाय थानाय इलेक्शनाव देरहाबावोब्ला अशान्ति जाबावगोन नामा साननानै आं माब्लाबाबो हाग्रामा महिलारिखौहाय मदद खालामा। स' रायजो राजा नोंथांमोना NDFB खौहाय गजानो लुबैदों। जुदि NDFB बिथांमोनखौहाय गजानो लुबैदोंब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेलाव थानायखौ रेहाय खालामजानो लुबैदोंब्ला UPPL सरकारनि अनगा गुबुन रावबो बख'नो हाया। BPFआ माब्लाबाबो रन्जन दैमारि आरो बिजों थानाय लोगोसे बिसोरखौहाय बख'नो हाया आरो बिसोरो बख'आबो। नोंथांमोना नायलांबाय था, जायफ्रा NDFB अनसायदों आरो NDFBफोरखौ अननानै हाग्रामा महिलारिजों सापर्ट खालामनानैहाय NDFBफोरखौहाय बख'नो सानदों, नोंथांमोना नायलांबाय था। समासो दिन्थिगोन बबेनि दैया बबेथिं बोहैलाङो। दा हाग्रामा महिलारि बायदि सासे शिबआ गावनिनो आखान्थि बेलथिनिफ्राय लानानै आगदा आखाइ मावबोनाय चन्दन ब्रह्मखौनो सिनायाब्ला अब्ला नों आरो आं रायजो राजाखौ माबोरै सिनायनो? बेथ' गावनि गादिखौल'सो हास्थायो। माब्रै 1500 कौटि थाखाखौहाय आं बाहायनो मोनगोन बेनिल' सिन्था हाग्रामा महिलारिया। जोङो मोनसे भिडिअखौहाय नुदों, हाग्रामा महिलारिया चन्दन ब्रह्मखौहाय अनसायफिनदों। चन्दन ब्रह्म सारा हाग्रामानिफ्राय गोजान जानायनि थाखाय बिखा खामदों। बिथाङा क्लियारलि बुंदों BPFजों जुदि खामानि मावनो गोसोब्ला निउ जइन जानांगोन होननानै। अब्ला हाग्रामा महिलारिया बिखा खामदोंना खामाखै? फारसेथिं प्रमेला रानी ब्रह्मआबो गोजानाव जाबाय। दा आस्ते आस्तेनो BPFनि दैदेनगिरिफ्रा एंगारलांगासिनो दङ आरो खाम्फा बरगयारी, रुबिराम नार्जारीमोन बायदियाबो BPF सरकारा फैबाय थानाय इलेक्शनाव जुदि देरहायाब्ला सिनायजानाय नङा। कास्टम बसुमतारियाबो सिनायजानाय नङा, बिक्रम दैमारियाबो सिनायजानाय नङा, रुबिराम नार्जारीयाबो सिनायजानाय नङा, खाम्फा बरगयारियाबो सिनायजानाय नङा। रायजो स' गोजोन्थों रायजोफोर, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो आरो जुदि मोजां मोनदोंब्ला हाजासे शेयार खालामनानै हो, हायोब्ला साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।